जोंनि बे जिउआव जोङो मिनिनांगौ, जोङो थाबायनांगौ, जोङो गेलेनांगौ, जोङो रंजानांगौ, जों देरहासार जानांगौ। थामहिनबा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन 31 मेखौ बोसोरफ्रोमबो नो टबेक' डे हिसाबै खुंबोगासिनो दङ। बे सानजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनि थाखाय आं मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों। साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फेग्रा मुवा सोबनायनिफ्राय एबा बिरि सिगारेट थांखु सोबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो मोनसे रंजा खुसि जिउ दानानै लानो नाजानांगौ। नोंसोर बयनिबो थांखिया जानांगोन फेग्रा मुवाखौ नागारनानै सासे देरहासार सुबुं जानाय। फेग्रा मुवा सोबोब्ला एबा बिरि सोबोब्ला सिगारेट सोबोब्ला लां केन्सार जायो, क्रनिक अबस्ट्राक्टिभ पुलमनारि डिजिज, हार्ट डिजिज, स्ट्रक, आस्थमा, आइजोफोरनि जोनोम होनो हानाय फिसाख'खौ गाज्रि गोहोम खोख्लैयो। सम जायैयावनो गथ' जोनोम जानाय एबा जोनोम जागोदान गथ'नि अजना लिरथाया जेसेबां जानांगौ बेनि खम जायो। डायबेटिक्स एबा सुगार, ब्लाइन्डनेस एबा खाना जानाय, खम नुनाय, बेनि अनगायै गोबां 10निबो बारा केन्सार जेरै लिभारनि केन्सार, उदैनि केन्सार, पेनक्रिएटिक केन्सार, बेफोरनि अनगायैबो गोबां रोखोमनि बेरामफोर जायो। जोंनि बे जिउआ थरथिंसेल', जोंनि बे जिउआ खेबसेल'। जोङो जेसेबां दिन थांनानै थागोन जोङो रंजा खुसियै थांनानै थानांगौ। नाथाय जोङो फेग्रा मुवाखौ सोबनानै, बिरि सोबनानै, सिगारेट सोबनानै, थांखु जानानै जोंनि देहाखौ मानो जों ओरैनो नस्थ' खालामनो, जों मानो खहा खालामनो? जेब्ला जोंनि देहाया मोजां थागोन अब्ला जों बयबो रंजानो हागोन, जों मोजां खामानि मावनो हागोन, साफ्रोमबो मोजां मानसि जानो हागोन। बिरि एबा सिगारेटआव माखासे केमिकेल्सफोर थायो, माखासे बिस गोनां मुवाफोर थायो, जेरै निक'टिन थायो, आर्सेनिक थायो, एम'निया थायो, कार्बन मन' अक्साइड थायो आरो गोबां केमिकेल्सफोर थायो। जाय केमिकेल्सआ जोंनि देहायाव जोबनो गैयै बेराम सोमजिहोयो, जोंनि देहायाव थाबैनो फाहामनो हायै बेरामफोर सोमजिहोयो। बेखायनो जों बयबो सांग्रां जानांगौ। सानफ्रोमबो जोङो बयबो बे सानखौ जोङो फालिनांगौ। थामहिनबा रावबो फरायसायानो जाथों बा जोङो जायखिजाया मानसियानो जाथों सिगारेट, बिरि एबा थांखु बेखौ जोङो जोंनि मेगन नोजोरावनो जों लाबोनाङा। जोङो रावबो जाहाथे एडिक्टेड जाया। जाय सुबुङा सोबनायखौ हुदा खालामनानै लादोंमोन बा जाय सुबुङा सोबनायाव एडिक्टेड जादोंमोन, बिसोरो जुदि सोबनायखौ नागारोब्ला माखासे मुलाम्फाखौ मोननो हायो। जेरै गोबाव सम थांनानै थानो हायो, गोबाव बोसोर थांनानै थानो हायो, मोजां रोखोमनि थांनानै थानो हायो, बेमार आजार गैयालाब्लानो थांनानै थानो हायो, बेमार जायोब्लाबो थाब फाहामनो हानाय मोनसे खाबु थायो। केन्सार बेमारखौ ट्रिटमेन्ट खालामनायाव साइड इफेक्टआ खम जायो। बेरामफोर जायोबा थाबैनो हामनायनि राहा जायो। केन्सार बेराम फाहामनायनि उनाव नैथि केन्सार जाफिननायनि जि पसिबिलिटि बियो खम जायो, इनफेक्सन खम जायो। जेबो जेंना गैयालाब्लानो हां लानाय हगारनायखौ आरामै खालामबाय थानो हायो। देहायाव नांगौ रोखोमनि गोहोआ थायो। जों साफ्रोमनिबो जिउआ गुन गोनां जायो। निसा मुवा सोबै मानसिफ्रा बयनिबो थाखाय सासे थुलुंगानि बिदिन्थि जानो हायो, जिउआव देरहासार जानो हायो, गोसोखांनो हानाय गोहोआ बाङो। फेग्रा मुवा सोबनायखौ नागारनो थाखाय आं माखासे राहा दिन्थिनो सानदों। बेनो जाहैबाय फेग्रा मुवाखौ सोबनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय मोनसे अक्ट' थि खालामनांगौ। आरो बे 31 मे बियो वर्ल्ड नो टबेक' डे। बेनो मोनसे मोजां सान, मोनसे मोजां अक्ट'। जाय फरायसाफोर एबा जाय सुबुंहा सोबनायनि मोनसे गाज्रि हुदा दङ, बैबादि फरायसाफोर एबा सुबुङा नैबे 31 मे अक्ट'आव सोबनायखौ नागारगोन होननानै मोनसे समायखिरा लानांगौ आरो बै साननिफ्रायनो सोबनायखौ नागारनांगौ।
सोबनाय हुदाखौ नागारनो थाखाय डक्टरफोरजों सावरायनांगौ, डक्टरनि बोसोन लानांगौ, डक्टरनि बाथ्रा खोनासंनांगौ। सोबनाय हुदाखौ नागारनो थाखाय जाय फरायसाफ्रा बा जाय लाइमोनफ्रा एडिक्टेड बिसोरो गाव गावनि बिमा बिफाजों सावरायनांगौ, बिमा बिफानि मोजां बाथ्रा खोनासंनांगौ। फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानो थाखाय थुलुंगागिरि बिथांमोनजों सावरायनांगौ बा मटिभेटर्स बिथांमोनजों सावरायनांगौ। मटिभेटर्स बिथांमोनहा फरायसाफोरनो थुलुंगा होनो हायो, बयनोबो थुलुंगा होनो हायो। सोबनाय गाज्रि हुदाखौ नागारनो थाखाय खुगायाव थरसे चकलेट एबा थाइसे आमलाइ एबा थाइसे सिलिखा एबा लं दालचिनि बेखौ जानायनि हुदा खालामनांगौ। सोबनायनि बे गुबुंले आरो गाज्रि हुदाखौ नागारनो थाखाय गोसोखौ बोलो गोरा खालामनांगौ। जों बयनिबो गोसोआ बोलो गोरा जायोब्ला जायखिजाया गाज्रि बाथ्राया जोंनि गोसोआव फैनाय नङा। बेखायनो आं साफ्रोमखौबो खावलायदों बयबो जाहाथे बे सोबनायनि जे गाज्रि हुदा बेखौ नागारनो थाखाय गावनि गोसोखौ बोलो गोरा खालामो। सोबनायनि जे गाज्रि हुदा बेनिफ्राय जुदि जों गोजानाव थानो हायोब्ला जों साफ्रोमबो रोजा रोजा सुबुंनि थाखाय सासे आदर्श सुबुं जों जानो हागोन। रोजा रोजा सुबुंनि थाखाय जों सासे थुलुंगागिरि सुबुं जों जानो हागोन। जर'खायै फरायसाफोरखौ आं खावलायदों सासे देरहासार सुबुं जानो थाखाय सोबनाय मुवाखौ नागार। Quit smoking to be a winner.